दिनै जोबोद गोथार सान बियो आरो गोजोनग्लाय सम दा दिनै जोंहा नैबे परबतजरा टिपकाय प्राइमारि बर' साहित्य सभानि नब्लाङाव जोङो परबतजरा डिस्ट्रिक्ट कमिटि अल बर' सिनियर सिटिजेन दाफुंनो थाखाय मोनसे गेवलां मेल लेंनाय जादोंमोन आरो बे गेवलां मेलाव गोबां बाहाय जोंहा परबतजरा ओनसोलनि सिनियर सिटिजेन्स बिथांमोनहा नुजाफैदों आरो नुजाफैनायाव गोबां सावरायनायनि गेजेरजों जोंहा दिनै अल बड' सिनियर सिटिजेन्स फरमखौ दाफुंनो हानाय जाबाय। बिनि आगोल जोंहा एन्टायार बिटिसिआव जेसेबां साब डिभिजन दंमोन मोनफ्रोमबो साब डिभिजननि सिनियर सिटिजेन्स अल बड' सिनियर सिटिजेन्स फरमखौ जों दाखांबाय। दा गोबां माखासे एंगारनो हायै जाहोननि थाखाय बे परबतजरा डिस्ट्रिक्ट कमिटि अल बड' सिनियर सिटिजेन्स फरमखौ दानो हायाखैमोन। दा दिनै जोङो दाफुंनो हाबाय। बेवहाय आङो जोबोद गोजोननाय मोन्दों। दिनै बेवहाय बे अल बड' सिनियर सिटिजेन्स फरम दाफुंनायनि बे मेलाव जोंहा नुजाफैनो हादों मानगोनां अरायथा आफादगिरि पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाज'वारि सार, लोगोसे जोंहा वार्किं प्रेसिडेन्ट डक्टर दिननाथ बसुमतारी सार आरो जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि नेहाथारि बिथां सिनेन बसुमतारी आरो नेहाथारि प्रसन्नलाल नार्जारी, लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट बिश्व ब्रह्म बिथाङा नुजाफैनो हादों आरो लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट जोंहा प्रदीप ब्रह्म बिथाङाबो नुजाफैनो हादों। दा जोंनि बे ओनसोलनि रायजो राजानि बयनिबो गोख्रों जेनाखि गोसोनि मदद, बे मददखौ लानानै दिनै जोङो डिस्ट्रिक्ट कमिटिखौ परबतजरा डिस्ट्रिक्ट कमिटि अल बड' सिनियर सिटिजेन्स फरमखौ दाफुंनो हानाय जाबाय आरो बे अल बड' सिनियर सिटिजेन्स फरमा माखासे साननि उनावनो बेनि कनस्टिटिउसन एबा संबिजिरखौ फाइनाल खालामगोन आरो बे संबिजिरखौ फाइनाल खालामोबा जोङो बयबो सेन्ट्रेल कमिटिनि मानसिफ्रा आरो डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोना अभारटेकिं लानानै आरो बे संबिजिर मथेनो खामानिखौ मावलांनो नाजागोन। बे नोंथांमोना जितु केस रिटायार पार्सन बे बैसोगोरा बैसोआवबो नोंथांमोना दिनै बे आफादखौ मानो दानांगौ जादों, बिनि उद्देश्यआ मा? औ, बेहाय गोबां थांखि दङ। दिनै जोङो रिटायार जाबाय आरो सोरबाबा रिटायार नङाब्लाबो सोरबा हाल खेथि मावनाय बा बिजनेस मावनाय बिथांमोनहा 60 इयार्सनि एबाभ जाबाय, अब्लाबो बिथांमोनहा दिनै ज' जानानै बा जोंजों लोगोसे ज' ओंखारबोनानै अल बड' सिनियर सिटिजेन्स फरम मोनसे आफाद दानानै जोङो बे आफादनि दारै जोंनि माहारियाव नुजानाय गोबां जेंना समस्याफोरखौ बा खैफोद आफोदफोरखौ सुस्रांलांनायाव जोङो हारिनि गुबुन गुबुन आफादफोरजों मदद होफानाय जागोन। बे अल बड' सिनियर सिटिजेन्स फरमा खुनु मोनसे राजनितिक हान्जाजों बेहा लोब्बा गैया। जोङो जाय राजनितिक हान्जाफ्रा जोंनि जाथिनि मोजांनि थाखाय खामानि मावगोन, खोथा बुंगोन, बिसोरजों जों हयथ' सापर्ट थागोन। किन्तु जाय राजखान्थि हान्जाफ्रा जोंनि हारिनि अलहद मुसेयावबो जेबो बुङा, अब्ला जों बिसोरखौ माने हयथ' सापर्ट होनाय नङा बा मोजां खोथा बिथांमोननि सायाव बुंनाय नङा। दा नंखायनो अल बड' सिनियर सिटिजेन्स फरम दानायनि थांखियानो बेनो, हारिनि गोबां जेंनाफोरखौ हारिनि अलखदफोरनि सायाव जोङो जेब्लाबो खोथा बुंगोन, मात मातिगोन, जोङो भइस रेज खालामगोन। दरकार जायोब्ला जोङो स्टेट गभर्नमेन्ट बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टजोंबो रायज्लायनानै जोंनि बर' हारिनि अलखदफोरखौ जोङो फोरमायगोन आरो बेखौ सुस्रांनायनि राहा लामा लानो थाखाय जोङो सरकारखौ खावलायगोन। नोंथांमोननि लाइन अफ एक्सना बेबायदिनो थांगोन नामा? औ, जोङो लाइन अफ एक्सना बेबायदिनो थांबाय थागोन। टाइम टु टाइम जोङो प्रेस मिट खालामबाय थागोन आरो दरकार जायोबा डेमनस्ट्रेसनबो जों खालामगोन आरो जोङो प्रत्येकटा डिस्ट्रिक्ट प्रत्येकटा आनसलिकआव जातिनि जेंनाफोरनि सायाव पाब्लिक एवारनेस खालामनो थाखाय जोङो मोनसे समाव हयथ' आनसलिक बाय आनसलिक जोङो गिदिंनानै रायजोनि मेल लेंनानै रायजोफोरजों शेयारिं खालामगोन, रायजोफोरनो जोंनि थांखिफोरखौ बुंगोन आरो रायजोफोरनि गेजेराव मा समस्या दं बे समस्याखौ जोङो खोनासंनानै बिथांमोननि समस्याखौ जों बोरै सुस्रांनो हायो जों बेखौ नाजागोन। नोंथांमोना जितुके जाथिनि समस्याखौ लानानै बे आफादखौ दादों होननानै बुंदों, फैबाय थानाय समाव बड'फानि सिमां आलादा उदां बड'लेण्डखौ सोरजिनायाव नोंथांमोना बिफाव लागोन नामा? निश्चय, जोंनि जातिनि जिखुनु प्रब्लेम, दा जोंनि मेइन प्रब्लेमानो जादों जोङो मोनथाम सुक्ति जानानैबो जोंनि थगायजाबाय। दा बे हिसाबै जोङो दिनै बेखौनो सानदों जे जोंहा आन्दलन खालामनानै सुक्ति जायै जायै दिनैसिमबो जोंनि गाबनाय उखैनाय जे सिमां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जेनाखि सिमां सेपारेट स्टेट, उदां मोनसे बर' रायजो, बेखौ मोनफुंनायाव जाय हान्जाफ्रा बेखौ मोननो थाखाय सोमावसारगोन बे हान्जाखौ जों सापर्ट खालामगोन आरो देहायै मोदोमै मेलेमै जोङो बे सोमावसारनायाव बारसोमगोन। मानोना जोंना मेइन थांखिया बेनो जे
जिखुनु प्रकारै जोङो बर' रायजो बिगोन आरो जाफुंसार होगोन उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ जाफुंसार होनायाव जोङो बोराय बैसोबाबो हागौमानिखौ गुबुन गुबुन आफादफोरनि दारै सहाय होनानै जोङो सुफुंसारनायाव मदद होगोन।